माथाय 19:14 नोंथाङा आरो गाहायाव फरायहै अनजाग्रा लोगोफोर। बेवहाय दिनै इसोरनि रावखौ जों बे बाइबेल सिरिनि गेजेरजों थोंजोङै फरायनानै नायगोन। बेवहाय मा लिरदों? जिसुआ होनदों, गथ'फोरखौ आंनियाव फैनो हो, बिसोरखौ दारायथा, मानोना इसोरनि रायजोआ बिसोर बादिनिसो। आरो बियो गथ'फोरनि खर'आव दांनानै बोर होदों आरो बे जायगानिफ्राय गुबुनाव थांदों। सानसेखालि सासे मानसिया जिसुनियाव फैनानै होनबाय, "अ गुरु, जोबनो गैयै गोथांखौ मोननो थाखाय आं मा मोजां हाबा मावनांगौ?" जिसुआ बुंफिनबाय, "मोजांनि बाथ्रा, नोङो आंनियाव मानो सोङो? मोजाङा सासेल' दं। नोंहा जोबनो गैयै गोथाङाव हाबनो गोसो दंब्ला हुकुमफोरखौ फालिदो।" बे मानसिया सोंबावबाय, "बबे हुकुमफोरखौ?" जिसुआ बुंफिनबाय, "मानसि दासिथार, जिनाहारि दाखालाम, सिखाव दाखाव, रावनिबो जेंगा नंखाय साखि दागस', गावनि बिमा बिफानो मान हो आरो नोङो गावखौ बादि गावनि फारा फुरुसिखौ अन।" बे जोहोलाव मानसिया बुंफिनदों, "बेफोर गासै हुकुमफोरखौ आं फालिबोबाय, दा आंहा मा फालिनो गोनां दंबावो?" जिसुआ बेखौ होनबाय, "नोङो गोग्गो जानो हास्थायदोंब्ला नोङो थां आरो गावनि दंनाय मानिखौ फाननानै हावरियाफोरनो दान हो, अब्ला नोंहा सोरगोआव धोन बुथुमनाय जागोन आरो नोङो आंनि उन उन फै।" जिसुनि बे बाथ्रायाव जोहोलावा मोखां सोम जानानै बिनिफ्राय थांबाय, मानोना बियो सासे गेदेर धोनि मानसिमोन। अब्ला जिसुआ गावनि चेलाफोरखौ होनदों, "नंथारगौवैनो आं होनो, धोनिफोरनि थाखाय सोरगोआव हाबनाया गोब्राबथार जागोन।" जिसुआ होनबाय, "धोनिफ्रा सोरगो रायजोआव हाबनायनिख्रुइ बिजि खोमाजों उटनि हाबनाया आलथुआसिन।" प्रेज द लर्ड। जिसुनि बे बाथ्राखौ खोनानानै बिनि चेलाफ्रा सोमोनांदों आरो बिसोर सोंदों, "अब्ला सोर बासायजागोन?" जिसुआ बिसोरनिथिङै नायनानै होनबाय, "बे मानसिजों जानो हाथाराब्लाबो इसोरजों गासैबो जानो हागौ।" पेटरा जिसुखौ होनबाय, "औ, नोङो नुबाय, जोङो जोंनि दंनाय मानिखौ गारनानै नोंनि उन उन फैदों, अब्ला जोङो मा मोनगोन?" जिसुआ बिसोरखौ होनबाय, "नंथारगौवै आं नोंसोरखौ होनो, गोदान मुगायाव जेब्ला मानसिनि फिसाज्लाया गावनि महिमा गोनां सिंहासनाव जगोन, अब्ला नोंसोर आंनि 12 चेलाफ्राबो 12 सिंहासनाव जनानै इजराइलनि 12 फोलेरफोरखौ बिसार खालामगोन। आरो साफ्रोमबो जायहा आंनि मुङै गाव गावनि न'-बां, बिदा-फंबाय, बिब'-बिनानाव, बिमा-बिफा, बिसा-फिसौ आरो हा-हु गारनांबाय, बिसोरो 100 गुन बांसिन मोनगोन आरो जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। प्रेज द लर्ड। हामबायसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।